दिनैबा फुंनिफ्रायनो अखा हायासै एसे दुंसाबसाब आराम जादों। ओमफ्राय मा लिरनानै लाजोबखो नोङो? थैगोनसो आरोना दुस्थ'राम। ओमफ्राय नै बेखौ संनोसै लोगोफोर गुफुर केरेला जानाय नायनोसै गोखै गोखा गोखैसो होनलायलांबाय गोखा खमनो आरो ओमफ्राय गोखा खमबाबो खम नङाबाबो गोखाखौलाय जानो हाखायो जोंहा। ओमफ्राय बोराया एसे आलदाखाय लाबोनायनोसै साननानै लाबोदों खोमा। फन हरलायबाय जाफैलानो ओंखाम जारलासो। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय। चेनेलाव सोरबाफोर गोदानै दिनैसो नुजेनदोंबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लाइक कमेन्ट गालांबानो जानांगोन। आं दालि जानखांखाबायमोन आरो ओमफ्राय दालिखौबो दिनै बुरजा जानाखैमोन आङो। माने दा बेलासियाव खुरैसेफोर थानाय हिसाबै जानखादोंमोन आरो मानोबा, ओमफ्राय ग्रोब जाबाय। ओमफ्राय दा आं बे केरेलाखौनो एवनानै जानोसै आलुजों। मामियाथ' दालिजोंल'सो जाखायो नालाय, दालि नङाबानो गैया, आलु नङाबानो गैया। माने आं ओंखाम संथ'वाखैमोन आरो दालिखौल' जाननानै केरेलाजों भाजाजों ओंखामजों ज' संहरगोन होननानै। मोजाङानो जाबाय, ओंखामा गोजां थानाय नंला लोगोफोर। आं ओंखाम नै लोगोफोर माबाया मा होनो गुफुर केरेलाया हालदै संख्रि हराखै आरोना आङो। होमबा बोरैबा नुथारदों, केरेला गोथाङा खथ्थ' मोजां नुयो, बेखौ माबा बोरैबा आं बायदिदि ओइ खेला जानो थ' हालदै होखांनानै एसे मोजां नुबाय आरो है मोजां नङा, गोथाङानो मोजां जोंना। दुगैयाखै लोगोफोर दाबो, गोजांज्रु खामानियालाय मावखांबाय, मोनहांहां जाबाय आरोना। ओमफ्राय जाग्रोनानै उन्दुनोसै आरोना माबार केरेला ओंख्रिया, केरेला भाजाया माबायदि एसे मोनबावनांगौ। दुन्दिया जि आरि हरनानै माबाबानो जासिगोन। गोथावना गोथाव नङा, दिनैनि ब्लगा केरेला गुफुरानो जाबाय आरोना। एसे खामस्रोबाय नै लोगोफोर, मिनिनानै थैगोन। माने आङो बे जासिगोन होननायावनो अरखौ गिदिर होनानै थांफ्लांदों आरोना। ओमफ्राय गल्फ मारिबाय थाबाय, लाबाय नै हारसिं जानोसै आइलां बायदि। गोलाव जाफैबाय जाखांनानै माखांनानै, दाहायसो उन्दुनोसै ने बाबा जोङो। दाहायसो दुगैनोसै मानोसै, ओमफ्राय जोङो दा उन्दुग्रोनानै लानोसै आरो। दानो आब' फैगोन ने बाबा, आब'आ 3थायाव गगोन नालाय, जों दसे उन्दुनानै लाग्रोनोसै आरो। ओमफ्राय केरेलाया लोगोफोर एसे खम खोमा गोखायालाय। ओमफ्राय केरेलाखौलाय जोंलाय मानि थाखाय जायो? गोखानि थाखायसो जायो नङा होमबा? थ' गोखा गैयिखौलाय मानो जानो। गोखाया दंमोन, बेबो ओरैनो एसेल' आरो माबा गोखैहांसो मोनलायलांदों आङो। ओमफ्राय बिदिनोसै नर्मेल, जेबो टेस्टि नङा। बैसो गोथावसिन, गोथांखौसो गोथावसिन मोनो आङो। एवनायावबो बियो फ्रादबो जायाखै, माबा फेगलेगलेसो जादों, रुइदबदबनो। दिनै दाबो फैयासै आरोना, 3था जाबाय। माने 3था जानायनि एसे सिगांनिफ्रायनो फैयो ना गारिफोरसो गाज्रि जाबाय? बिदिथ' जाफेरामोन। बोरैबा मोनो, बिफाबो गैया, बिफाबो फैयाखै, फैखाया बिफाया दा बेलासि मोनासियावसो ग्रोब फैखासिगोन। बिदिनो फायारिंथ' नङा, ट्रायेलाव थांदों जाहैबाय आरो। टेंकखौ सालायनायहैनो, उरायहोहैनो आरोना। माने गावसोर फाहामनाया जादोंना जायाखै, मादोंना मायाखै, बिदिखौ ट्राइ बेफोरबायदि खालामग्रा जायगा थायो आरो, गुवारनो फोथार, बेफोरबायदियाव खालामहैयो आरो। माया गाज्रि जादों, मा जादों, मा जायाखै, ओमफ्राय बिनिफ्राय फाहामनानै
थांसिगोन आरो अबेबा इउनिटफ्राव जोंनिफ्राय बेनिफ्राय फाहामनानै हरो ओमफ्राय दस्रायाव गावफ्रुहैसिगोन आरो थाम थुम थिम ओइ मेदाम फैदो फांफिनखा तरा मानोलै फायसे लेट जानाय बेगान गिलिरथारना दहाय फुङावलाय माथो गिलिर नङा होनलांलायदोंमोनलाय दै सोनो फैनो लागायाव गारबोबा मा जायो मानो लेट जानाय गारिया हो गारिया लेट ना मानो लेट जानाय जेरावबो थांस खालामाखै ओहो गारियानो लेट फैखादों स्टपआवनो दालाय ओइयासो आङो टेनसनसो जालायबायमोन बाबानोसो फन हरबायमोन आङो अबा गारि गाज्रि जाबाय खोमासो साननानै दुगैदो दैयानो गोदौजोबलायबाय आंना दिनै एकथानिफ्रायनो उन्दुदों आरोखि लोगोफोर दाबोयनै दा खैथा जाखो 4:41 जाबाय जि उन्दुखायो लावथब थबनो बाबा ओइ सना जि मोनायाव उन्दुनांगौ बाबाय सना बेथा थुखैयासै आं बाबाय दे सानदो दाना बोरैबा जाथारबायहाय सिखारनो नागिरथारला जाया होनलायथारो सिब जानोसै बाबाय फब जागोनाय हा फब जानो ना जाया हा एले जाया होनलायो दाना बिराद थार देरनायखाय उन्दुनानै मोजां मोननायखौ मिथिबाय जाया होनलायथारो उन्दुबावगोन ओइ खिफिबाय गथ'आ ओइ खिफिदां नोङो आजो सिखारदो इसना मोनायाव उन्दुनांगौ इयौ फुस खिफिबाय दै जारलासो सानदो लावथब एफा गोबाव उन्दुयो माबा माबि जानाय होबाथाय मुजिबायसिगोन आरो मुजिबायनानै सिखारखायो बोरैबाथार मा दादोंलै फब नाङाखैनो मोनजायाखैनो हर एसे हर दा बामाया साहा फुदुंबा होनाय नङा र' बिफा फैगासिनो दसे थाथ'नानै फुदुंसै एसेबाव बिमानोनो होआ दाख्लै बिफाया पेकेटसो लाबोदों आरो ओमफ्राय नुबाथाय बिबाय थायो